बे समाव सनितपुर जिल्ला राङापारा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ फोरबोआव आं गामजोर दैमारि आरो आंजों जुगेश दंफैयो केमेरा पार्सन। जिहेतु दिनै राङापारा दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि माथाइ फोरबो खुंथायनि बे समाव हाबाफारि सोलिबाय थादों आरो बे समावहाय जोंनि बे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो रुपाथि माथाइ फोरबोनि खुंथाइ आफादनि नेहाथारि बिथांमोना दङ आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोना दं। बिथांमोननिफ्राय दिनै हाबाफारि गिबियावनो जों बिथांमोनखौ गिबियावनो आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै बाथौ गौथुम सार्भिसजों आंनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो, बे फोरबोआव आंखौ आफादगिरि हिसाबै बिथांमोना हांख्रायनानै लाबोदों। आं दिनै बे बिथांमोननि रुपाथि मायथाइ फोरबो खुंनायनि गेवलां मेलाव दिनै बाहागो लाहैनाय जादों। दिनै जिहेतुके सनितपुर जिल्लानि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि माथाइ फोरबो खुंथाइ हाबाफारि नङा होमबा? बेयाव नोंथाङा आलासि बायदि फैदों। बाथ्रा बेनो, सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय सनितपुर जिल्लानि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 25थि रुपाथि माथाइ खुंथाइ फोरबो सफैबाय। बे बेलायाव बे राङापारा बियाबाय धोरोमारि बिथिं बेसेबां दावगानाय लाबोदों होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों? आङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा मोनसे बाथौ गौथुम बियाब। बे बियाबा बावैसो बिथांमोननि नाजानायाव आरो जोंनि सनितपुर जिल्लानि बिथोन बायदियै दिनै गोबां गामियारिखौ जोङो बाथौ गौथुमाव लाबोनो हादों आरो बे हिसाबै जोङो दिनै गोबां खामानि मावनो दंबावो आरो जों मावबाय थादों जे जोंनि जायगायाव राङापारा बियाबनि जि सिङाव साखाथि फाखाथि दङ बर' रायजोफोर, बिथांमोनहा गुबुन गुबुन धोरोमाव दंमोन। जों दिनै बिथांमोनखौ राङापारा बियाबनि नाजानाय बेयाव जोङो गोबां माने गामियारिखौ बाथौ धोरोमाव सोनो हाबाय आरो जोङो सोगासिनो दं। जिल्लानि जानानै जों बिथांमोनखौबो बिथोन होदों आरो गुबुन गुबुन बियाबफोरखौ जों बेबायदिनो जोंनि जेसेबां बर'फोर दङ गुबुन गुबुन धोरोमाव हाबनाय, बेयाव जोङो बाथौ धोरोमाव लाबोनो थाखाय जोङो खौसे खालामनो नाजाबोगासिनो दं। राङापारा बियाबनि आवथायाव 52 गं गामि दङ होननानै खोनानो मोननाय जादों। नाथाय बाथ्राया बेसो, दिनै रुपाथि माथाइ फोरबो सफैनायनि बेलायावबो बे 52 गं गामियावहाय धोरोमनि थानसालि गैया होननानै मिथिनाय जादों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो? बे बेलायाव आङो जिल्लानि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथांमोनहा 52 खान गामियाव थानसालिखौ बिथांमोनहा गायनानै बा बिथोन बायदि थांनानै हैनांगौ। बेखौ जोङो जिल्ला जानानै बियाबखौ खावलायनाय जादों जे बिथांमोना मोनफ्रोमबो गामियाव थांनानै बाथौ थानसालि गायहैनांगौ, फसंनांगौ आरो सिबिनायनि हुदाखौ खालामनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन होनाय। जिहेतुके दिनै रुपाथि मायथाइ फोरबो खुंथाइ सोलिबाय थादों, बे मैयानि लाइमोन आरो माइनाव बेला सानदों, बेवहाय बांसिनै लाइमोन आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ खुंनाय जायाखै। बे बेलायावहाय रुपाथि मायथाइ फोरबोआव धोरोमनि बिथिङाव माखौ मावनो गोनां खालामदों जिल्ला आफादनिफ्राय खोनानो? जिल्लानि जानानै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि बे ओनसोलाव फ्राय भागानो माने लाइमोनफ्रा बाहागो लायैखौ जों नुनो मोनो। बेखायनो जों जिल्लानि जानानै बुंदों जे लाइमोनफ्रानो बेयाव गोख्रों मैखोमै बाहागो लानांगौ आरो बेयाव लाइमोन आरो माइनावनि बिबाना गोख्रोंथार। बेनिखायनो धोरोमखौ जोङो फोसावनो एबा फोरोंनो थांनायाव जोङो लाइमोनफोरनि गोबां बिहोमाखौ जों लुबैदों। बे बेलायाव मैया आं गैयामोनब्लाबो मिथिनाय बायदियै बेवहाय गोबां लाइमोन गैया। बांसिन नुनाय माने फ्राय बिमादै बायदि जानाय सोमोन्दोनि बा बिमा बैसोनि गोनाङा बांसिन नुनो मोनदों। नाथाय लाइमोनफोरखौ बाहागो लानाय बारा नुनाय मोनाखै। साबायखर थाबाय। बे समाव जिहेतुके राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबोनि गाहाय नेहाथारि दङ। जों बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंनो लानो नागिरदों। बिदिब्ला नोंथाङा लानाय जाबाय। बरायग्रोबाय। दिनै राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो नोंथांमोननि दैदेननायाव रोजा रोजा मानसिनि धोरोमारि सिबियारिफोरनि सायाव दिनै हाबाफारि सोलिबाय थादों। नोंथाङा बे रोजा रोजा मानसिफोरनि सुबुं गौमायाव धोरोम आफादखौ खुंनो मोननानै बोरै मोनदांथि मोनदां? आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जेरैबायदि मानसि लुबैदोंमोन, बेबायदिनो दिनै जोङो मोनबाय मानसिफोरखौ। आरो जाबावगोन सानदोंमोन आङो, खिन्थु समनि आंखालाव जों गाव निजे गिदिंनो हायियाव जोङो दिनै माखासे मानसिफोरखौ मोनस्लाबैयाव थालांबाय। जिहेतुके दिनै नोंथाङा राङापारा बियाबनि आफादगिरि, हान्जा आफादनिबो नोंथाङा नेहाथारि। बे बेलायाव मोनसे बाथ्राखौ सोंनो नागिरदों। जिहेतुके नोंथांनि 52 गामियाव धोरोमसालि गैया आरो धोरोमारि बिथिं बेसेबां जौगानायखौ नोंथाङा लाबोनो सानदों? 52था गामियाव गोदान गोदान गामि हाबनाय दङ। बावाखै, बे बावैसो लकडाउन समाव जोङो गोदानै फोजोबनाय जादों। माखासे दङ, माखासे गैया जानानै दङ। दा जोङो बेखौ बेबायदिनि उनावनो जोङो न'खर न'खर जोङो सोलिबोगासिनो होननानै सानदों आरो जों रायलायखादोंमोन। मैयानि थांनाय मेलायाव बेसेबांखिनि थान्दै बा नोगोरारि दंमोन होनना बुंनो हायो? मैयानि थान्दैयावथ' एसेबां थान्दै गैया बुंजायो, मानो होनबा लुबैनाय बायदि जोंनि साननाय बायदि जायासै। मैयानि दिनाव जोङो जोंनि रायजो राजाफ्रानो लेहेम होनना बुंना बुंजायो आरो मानो होनना बुंबा स्ट्रं नङा जोंनि रायजो राजाफ्रा। दैदेनगिरिफ्रा स्ट्रं जागोन बा जागोन, रायजो राजाफ्रा स्ट्रं जानांगोन ना, नङा होनबा? बेबायदि आरोना। दा बेयावनो जोंनि माखासे साननायफ्राबो जोंना जाफुङैया जाहैयो आरो। मैयानि जेला लाइमोन आरो माइनाव थान्दै मेल जिरायदोंमोन, लाइमोन आरो लाइमोन गेलेनायनि बेलायाव राङापारा আমাৰ পঞ্চতত্ত্ব আধাৰত যি ধৰ্ম প্ৰতিষ্ঠিত হৈছে। माबाफोर थांखि लादोंमोन? मैयाहाय थांखि लानो नागिरनायखौ जाजोबासै आरो मानो होनबा जोंहा लाइमोनफ्रा गैया जाहैबाय। दिनै जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय लाइमोननि गाहाय आफादगिरिनि बिमाया रुंसारि जानायलाय दिनै मैयानि दिनाव जोङो मेहेर गोनाङै बुंनो हायासै, दावदै जों गावनो बादायलाय जायो। जोबोद साबायखर थाबाय। सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो राङापारा बियाब बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि नेहाथारि आरो राङापारा बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा। আধ্যাত্মিক।